खुलुमबाय नागिरिफोर दिनैनि फिन खनसेबाव गोदान ब्लगाव बराय हरलायबाय गारि सानिफ्राय बराय हरलायबाय आरोना फिसा बानानै बेलासिबाय दा इभिनिं टाइम जाबाय ओमफ्राय फिसाजोनो हनै माबा माबि नांगौ माने जुथा नांगौनो जुथा लायोना मा लायो बेखौनो लायनो थांनो नागिरदों आरोना थ' नायलांबाय था सनाफोर टाउनाव थांनायखौनो एसे देखायलांसै आरोना जायफ्रा आंनि आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै भिडिअसफोरखौ गोदानै नायसनबाय दंबा आरोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबा नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि आरो मोजां मोनोबा कमेन्ट खालाय आरोना सनाफोर थांसै जों नायलांबाय थादो थालामारि दोंनै सासेया नै बेरायनो मोनसेबाथाय खुसिथार ना हाव हाव जाथारबाय आरोना न' सिङाव ओमफ्राय बाहेरायाव ओंखारबा बार दङ गुसुनो थांगोनसै सनाफोर दा रायलायबाय दे जोंहा बिमा फिसा साथामजों बेलासियाव दसे बिदि ओंखारनो मोनबा खर'आनो फ्रि जालाय लायो आरोना खर'आ थान्दा मोनलाय दसे बाहेरायाव ओंखारनो मोनबा फिसा बानानै ओंखारनांगौनि थाखायनो बासै गारिखौ बाव दोननानै ओरै थाबायलांसै दे दैलि मार्केट ओइथिं बारलांनानै लायनोसै लाबाय थाग्रा दङ नालाय बेहाय बाजार जायोनि बेलासिनि दामथारहाय बेहाय बाजारानो मैगंफ्रा दाम लाथारोहाय बेहाय बायजाया सेन्देलफ्रा प्लास्टिकनिया गानजाया माबायाव गरम दिनाव गोलोमखांजोबो गस्लाफ्रा बे नायनो मोजां गैया बेहाय बै नों लागायबाय थाग्रायावनो सफैबाय नै जों लाग्रायाव लानानै थांसामसै दामि होबाबो लाब गैखाया दसेनो गाज्रि जाखायो ओंखायनो बेहायनो लाबाय थायो नालाय खालि बेहायल' होसोबोयो बेहा दस्रायाव हाबफैबावबाय नै बैहायनो फसायाखैमोन गिदिरफोरनिबो दं नै मोजांनो दे माखौ लायो दे न'आव सफैबाय सनाफोर 7था जालायलायबाय मोनालायबाय मम' चावमिन लाबोफादों जानोसै गबनोसैलाय फाफ्लि साजोब्बाय फिसा बानाया एंनानै लागोनसै आं गथ'खौ चावमिनजों मम'जों लाबोदों नै जानोसै सुप लाबाय नै बरिया सुपआ गोसा मम'खौ जागोन नायनि गोथाव मम'आ सुबा गोसाथार मानो लोंनो हागोन न' लोंनो हायोबा
स्रां मोनलायलायथारो एबार चावमिनखौ जानाय नायनो Mami, जायासैनो होनदों स्टेया गेलेनो स्विगि गोथाव दिनै दखान गोदाननिफ्राय लाबोनायदोंमोन नालाय जों जाबाय थाग्राया गैया ओमफ्राय माबायदि जागोन सानदोंमोन गोथाव मोनाबोलायथारबाय जोङो टाउनाव थांनाया जुथाल' लानानै फैदों आरोना जेबो लाबोआसै जुथा ओमफ्राय एसे बाजार खालामनानै लानानै फैबाय जाम्बा सनाफोर ओंखाम ओंख्रि संबायबो आङो 7:30 जाबाय नालाय टाइमाबो ओरैजाय ना टमेट' संबाय ओमफ्राय फिसाजो गेदेरा खेस्रि जायोनो आरो उन्दैयाबो जाखायो नालाय खेस्रि जानो दालिजों ओमफ्राय आलु दसे होनानै संबाय आङो ना सोना जोंना सोनाया जुथा गोदाना गोसोमखौसो लायोनो मालाय ओमफ्राय आंहा मोनसे खामानि दं मैगङा एन्जरा जानानै थांजोब्बाय सबाय बिमा थाइबें रज'नायखौ ओमफ्राय माखासे दंबावो आरोना प्लास्टिक खोबै दोननांगौ ओंखायनो प्लास्टिक मोनायाव प्लास्टिक खोबै दोननोसै ओमफ्राय सानाव बोखारनानै होनोसै आरोना उफाय गैया एथ' खस्थ' गायो आङो ओमफ्राय एन्जरा जालांबाय थायो नै रज'यो नै जालाङो नै गायनानै होयो आंबो ओमफ्राय नै प्लास्टिक खोबै होबावनोसै ओमफ्राय फुङाव सोरांबाथाय सिखारबाथाय माबानोसै बोखारनानै होयोलाय आरोना हर गेजेराव जालांनानै थाङो बिदिनो थ' होगोरनां खोबखांजोब्बाय आङो जि खस्थ' एन्जरनि थाखायनो दुखु मोनलायो आं गाबनो ओंखारलायो आं नै बिदि नै बिदि प्लास्टिक बेहाय सबाय बिमा दंजोबो बे प्लास्टिक खोबनायाव बेहाय लारि दंजोबो सबाय बिमा रज'जोब्बाय जाबावबायसो अबावबा प्लास्टिक खोबैनि गेजेरनिया जाजोब्बाय फाफि एन्जरफ्रा एथ' खस्थ' गायो आङो थांजोबनानै बेबायदि जानानै होलांबा दुखु मोनोना नालाय बिदिनो एथ' खस्थ' ओमफ्राय भेन्दिखौबा जाया भेन्दिफ्राबो रज'जोब्बायानो नै बेयो मैथाखौ जाथ'वाखै ओरै मैथा बांगालखौ दाख्लै जालांदोंमोन एसे ओमफ्राय नैबेहाय बहल गायदोंमोन आं बहलखौ जालांलायबाय फाफि एन्जरफ्रा ओरै जुंखाम दङ जुंखामखौबो जालांजोब्बाय जासे जानानै नै सेस बुखुनानै गालांबावो जासे जानानै नै बेबायदि अयथासार खालायबाय थाखायो आंखौ आंबो बिसोर जालाङो ओमफ्राय आंबो गायनानै होबाय थायो बिसोर जालाङो ओमफ्राय गायनानै होबाय थायो जा जालाङो जालांथोंसै जा थानाया थाथोंसै असायब'फ्रा आंना बानलु थफाया बिबार लाबावबायसो थायगोना थाया बानलु थफाया बिबार लाहांबाय थायगोना थाया थेफाफायावनो साइसथ' गैया बिमाखौ नै दरखङाव नेगासिनो दं सनाया मा लोखि मा इसे नायलाय फावा इसे खें दला खें मामिया हाबनोसै खेंदो मा बियाय जि गाज्रि एक्टिं देखायबाय थायो दाना गन्थंखौनो गुरजि गुरजा खालायजोबो खुलिदो टिं टं हामसै बिमाखौनो दरखङाव नेबाय थायो थ'